ओरैखिना 1.5 मासनि बेसर दै 20 बिगा गायदों जोंहा हा ओरैहाय गासैबो बर' गामि गायजोबदों देग्लाय बेसरनि दामा बिराद जादोंना गाइस बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव देखायबाय एसे नैबे 1.5 मानि बेसर बिबार आरोना मुलि होदों गाइस नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था मुलि मा मुलि बेसेबां 50 थाखा बेसरनि बिबार हमथानाय होनना बुंदों बेसरनि बिबार हमथानाय नै मुलि रायजो राजा नोंथांमोनना हरनांगौ नायना लाखा होनना बुंनांगौ सिमोन मस्त गुबुंमोन ना बेसरा लाइट नांदोंमोन ना सिमोन नाय मुलि होगासिनो दं फादारा लोगोफोर Easy bisa? Easy bisa na? Boleh. Lu nambah tu. Ya, tugas mbak. Tata deh, lagi bertata. Nudung dah lagi besor. Ribu besor. Jangan ni besor. Lagi bernai. Besor. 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 Besor लोगोफोर besor. Wow, जा समायना जादोंलै समायना जाखोबा मा जाखो जों बेखौ जेब्ला फिथाइ थायगोन अब्ला जों बेखौ थाव फेरनासो लोंनांगोन अब्लाबो गोबां जादों नै बेसर लोगोफोरा नायगासिनो दा बेसराव मुलि होनायखौ बै सिदाया जोंनि फादार बै जाबाय आंकोल लोगोफोर दिनै आंनि बेसर देखायनायनि जाहोना जाबाय लोगोफोर माने गोबां बोसोर बेबायदि बेसर गायाखैमोन जेथिया बेसरनि दाम जादों अब्लासो बर' गामि बिराद गायनाय नुदों आरो आं दस्राखौ बुंला जोंनि गामियावनो फ्राय बर' गामि बेसर गायजोब्बाय आरो गाइस बेखायनो नोंथांमोनाबो जायफोरा फैगोन बोसोराव गायदो गायाखैब्ला बेखौनो आं खावलायबाय बेसरा खिन्थु बिराद मोजां जादों नै हासार होगासिनो दं दै आंनि फादारजों आंखोजों गायसिनाय नायदो ओरैजों बेसर गायजोबदों गासैबो बर' गामि गाइस नै गाइस ओमफ्राय नैबे जोंहानि आरो बिबार बारबाय गाइस अके ना गाइस थेंक इउ दिनैनि भिडिअ एसेनोसै गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदों आरो जायफोरा गोदान नोंथांमोना आं बुंखादों साबस्क्राइब खालामदों दोन आरो जायफोरा साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोनाथ' नायबाय थायो अके गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय टाटा